खुलुमबाय बयखौबो नैबे दिमाकुची सेकार शंकरदेव मेसेन्डाय हाई सेकेन्डारि प्लेग्राउन्डआव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय बेसेन नाङै 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर फोरोंथाय बादाया जोंना फैयै फैयै 6 सानाव आगान होबाय एबा 6 डेजआव आगान होबाय दायो नै जोंनि बे ग्राउन्डआव फंबायमोना गोबां बेयाव सोलोंनो होननानै फैदों बैथिंबो दङ बेनिफ्राय नैथिं फंबायमोन दङ बेनिफ्राय नैथिं फंबाय बिनानावमोनबो फैदों नै रानिथिंहाय आइजोफोरबो आरो बिथिं नै फंबायमोनबो दङ मायु खैदिन फैखो नोङो खैदिन फैखो साननै जाबाय सानफ्रोमबो फैबाय थानांगोन दे नामखौ बुंना हो दे नेहारिका बर' मा जादों नोंलाय मा जादों मायबा जादों नोंनियालाय ओइ लाजिद' लाजिलायो कि नाम स्नेहा गयारी स्नेहा के गयारी गयारी नङा दां गयारी हरकट हा धोरोमजुलि नैरा बे समाव जोंनि गेजेरावहाय धोरोमजुलिनिफ्रायबो बाहागो लाफैदों नङा होमबा मायो मुवानि आथ्रिकाट ओइ नै आथ्रिकाटनिफ्रायबो फैदों नोंलाय मानो लाजिदों नोंसोर भिडिअ लाजिलायो खासिबारि दे बोरियानो बिथिं फंबाय आरो बिनानाव मोना बिथिं सोलोंगासिनो दङ नोंसोर मा किपार ना मा किपार फोरोंदों दे मोजां सोलों बोरिया नों किपार नों मायाव गेलेगोन किपाराव स्टेकार ना किपार ना डिफेन्स स्टेकारावसो गेलेनांगोन बियो दे मोजां सोलों नै मिथिं आरो नैथिं एक्सट्रा थाला बे फंबायमोन बिसोरखौबो फोरोंगासिनो नै उन्दै फंबायमोना सोलोंफैदों दे हाय होन दे हाय बोरिया गुड दे बोरिया जोंना गार्जेनफोरा सोरहाबाफोर जुदि गथ'फोर दंबावोबा नोंथांमोना नैबे जितु नैबे जा हाई सेकेन्डारि स्कुल दङना बेनि प्लेग्राउन्डआव लाबोनानै फरायसाफोरखौ नैबे बेसेन नाङै फोरोंथायाव बाहागो लाफैनांगौ लोब मा जाखो दे नोंना मामोन मा नाममोन कृष्ण नार्जारि दे मोजां दे गोसो होना सोलोंबासो हागोन दा वा जोंना हिर'आ मा खबर सानफ्रोमबो फैदों बाखै नोंलाय फार्स्ट खालिबो फैदों ने मानो फैयासै सुथि खालामदों नामा सुथि खालामनाङा दे सुथि खालामनाङा नोंलाय नों फैबाय थादों नों खासिबारि दा मामोन आमगुरि बेसे क्लासाव फरायो क्लासा 3 माबायदि नांदों सोलोंनानै माबायदि मोजां नांदों दे बरिया नै फंबायमोनखौ नाय बिथिंहाय बरियासो सोलोंगासिनो दं जोंनिया बिथिं कचआ दङ नब कुमार बसुमतारी फंबाय बिथाङा फोरोंगासिनो दङ नै बिथिंबो मा खबर गुड नोंदो सिगाङाव फैदोंमोन ने बोरिया दा बैसो जाखो 12 जाबाय ने होमबा नों गेलेनो मोनगोन आन्दार 13 दे नोंसोरबो गासिबो मोनजोबगोन एन्जार मोजां गोसो होना सोलोंखा दे ना दिमाकुचिनिफ्राय जोंहा मोनसे मोजां टिम बनायनांगोन नङा होमबा नंगौ नङा गुड लागाव बरिया नै बिथिं फंबायमोनखौ बलखौ माबायदि जोयो बेखौ फोरोंगासिनो दङ मोजां जो ভাল से मारो कैसे हो तुम बढ़िया पीपल होले क्या नाम है बताओ ये तो वीडियो में बताओ क्या नाम है कितना क्लास है 9 बढ़िया ओय बाबा मेसी को सर सिने मना सर मेसी का मेसी बेसां जार्सी नम्बर बेसां गाना सोर होनदों 10 नम्बर रनाल्डो आलाय वाह गुड नै बेखौसो बुङो फुटबल लाभार माने फुटबल लाभारफ्रा मोनथिजोबखानांगोन नङा होमबा प्लेयारफोरखौहाय बास